जों पाइपलाइया हामबायरनाय चिनी महाराज प्रद्युत किशोर देव बर्मानो दानो बिनि नेतृत्वे मिया यो अधिवेशन जे चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंड पास होमाने बागै जों जत बनो इरो तुंगै जों जतनो मिली बनो पाइपलाइया हामबायरगो हिंखाय कखाय हाइसे जों तिनी कक सानानि मा चलायमाने कारण उनखा गत मियागो अधिवेशन आचुगै जे चिनी इरोनि सामनु 5 नং केंद्रनि मोजां हंस कुमार त्रिपुरा अधिवेशन बसाय जे कक सामानि आबो जों बना एकदम चाजागलिया तानि हिमले बो आरो कक तिसाका जे ताहनै गत 17/5/2021 जे यो रणमोहन त्रिपुरा थैमान तैयै बो कक तिसाका आरो तिसाका जे ताहनै मले रणमोहन त्रिपुरानो नाकि त्रिपुरा मथानि ब्रुग्रक बनो बुथाय पेरगोनै एक्चुअली आबो मिथ्या माने एक्चुअली ताताल कगनो आबो कुनु गुबै कगया जे बारो ताताल कगनो साइसिका बिनि बागै जों बनो दुखु नांजागै जों तिनि कक सानानि नांखा तांला आरो निचय इरो फाइ सफायजाक चिनी त्रिपुरा मथानि कल्पमोहन त्रिपुरा बो चिनी कायसा त्रिपुरा मथानि मेम्बार चालता सरानि बो पर्यन्त दिन जड़ित हिए बनो पर्यन्त बीजेपी फाजायका एक्चुअली मेन घटना उनका हाइसे आरो जे कल्प यो रणमोहन त्रिपुरानो बुथानाय उनका तिनी थाना भेरिफिकेशन खायै तदন্ত खायै नायखा जे आरो जे ओ रणमोहन त्रिपुरानो शुभ बुथा एनै आरो भेरिफिकेशन खायै नुकजाखा जे आरो ताइमले आरो जत बीजेपी नि बुरुक से बनो अलरेडी आगेनि जे रेगानि रां तिसालायै रेगानि केलेंकारि रांनि जनगणनि रांनो बक तिसालायथान दायो बागलाया हनै चाव मैलोंलाय बुलायलायथान दायो जे बक आमहाय याक देरालाय थांलायलायो जे ताबखौनो प्रमाण दङ जे ताबुक जे जेल तंनाय आबो जत नुखा जे आबो जत बीजेपी नि कर्मी रं मांसे आरो कुनो त्रिपुरा मथानि हिए कुनो चिनी कर्मी रक रै बिनि बागै जों बना एकदम जाजागलिया जे तानि बागै जे हंस कुमार जे मिया ओ कौनो अधिवेशन तिसा माने बागै जों बना एकदम किसा बनो जों एकदम चिनी एलाका बासि जों बना एकदम जाजागिया हनै खा इयो साइ खनारगौ ताबो सोंमानो जे चिनी कल्पमोहन त्रिपुरा बो कायसा चिनी त्रिपुरा मथानि कायसा चालता सरानि मेम्बार बो खुद इरो तुंगो फायदा बनो सोंगिनाय दे मेन घटना तमा उनखा बो तानि बाय बबाय जे त्रिपुरा मथा खायो हिए बनो तिनी बीजेपी राव ओ केसो जड़ित खायरगै बो तिनी योगै फायजा बिनि आरो कुनु भेरिफिकेशन दायो कुनु बिनि दुष्करै आइनै बो तिनी योगै फायजा बनो किसा जरानो किसा कक्सानान अच्छा जे आं जे खोना माने नोंनि बुमुं कल्पमोहन त्रिपुरा नों रणमोहन त्रिपुरा नोंनि बुंतै केस फाइल खालामनानै जे बीजेपी नि बुरुराव नों बुथाव हियाबो ब्रेति आसा आनो कक्सेथने सिंकाथिया से हमका आं माने मीडियाते कक्सानि सुजुग मानखा आं इसे बोसोर माने सानै मुसुग माने कौनो केता आं सानै नायतं माने कौनो मासा काथिया से हमका 17 तारिख मे मासियो सोमवार दिन बनो जे घटना खायो बानि उठिने आन दारानो कालायो किन्तु बक बीजेपी नि बुरुक आनो त्रिपुरा मथानि मेम्बार खाय हिने चिनि पारानि बगानो बुमुं रैरगो मेम्बार हिने किन्तु ताबो मानजाखा बंनि रेगा रांनि बागै बक चुवां नंलाय घटना समबार समफुरनि चिमि बक चुवां नंलाय बंनि बक चुवां नंलाय फायो बक बीजेपी चुवां नंलाय फायो बक ना आखि घटना आङो केन्द्र आनो ताबुक जे मानजाखा थाना भेरिफिकेशन जत बंनि बुमुंसे आनो बक आन्ताजी बुमुं साइरो ताबो आं आखि केस फासाय दं नोंनि पारा ब्र आने पारा चालित सरा नोंनि बुमुं देवेंद्र पारा कल्पमोहन त्रिपुरा नारा मारो कक त्रिपुरा चैनल न तमाने बगै हिंबा ओ मीडिया नि बिसिंतिनो जों जत लोगन थानि चिनि ककनो पिरानि सुजुग मागो अबनि बगै